Everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय जों दिनैहाय बङाइगाव थांनो नागिरदों मानो थांनो नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय आंनाव माखासे बिदानाव सोंहरदोंमोन कि आब' गुमैया नोंनो बैसागोनि दख'ना बायनानै होआखै नामा मा बिदि आरो अनेक खोथा ओमफ्राय होआखै होनायाव अबसे दा नायनोसै र' मोनगोन ना मोना ओमफ्राय आंनो सासे मादैया दख'ना हरदों बैसागोआव गाननो ओमफ्राय आं बेखौ दानो गानलांखानोसै आं बिराद मोजां मोनदों दानाय आरो दख'नाया ओमफ्राय दा नायनोसै र' मा बायनाय जायो मोनगोन ना मोना एसे फैसा खावदोंमोन आं बायनो थाखाय ओरैनो दाम खमनि ससेसोनि बायनानै लाबोसांनांसिगोन ओमफ्राय गावहाबो बायगोन अनेक नै हेलौ ओमफ्राय नै दा आंना देलायनाया फुरा जायाखै दा देलायखांबा नोंथांमोनजों लोगो मोनफिनसिगोन दे सनाफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ बिदिनो आंखौ सापर्ट होलांबाय था अब्लासो आंबो नोंथांमोनखौ नांगौ टाइमाव हेल्प होनो हागोन बेनोखि नोंथांमोना आंखौ जेसेबांनो सापर्ट खालामगोन आंबो नोंथांमोनखौ बिदिनो सापर्ट खालामनो हागोन जायफोरहा फाइनान्सियेल प्रब्लेम मा बायदिसिना प्रब्लेम बेफोर एफा एनै आं डनेट खालामनो हागोन आरो होमबासो नोंथांमोनहा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ गाबोनसो दुङोना दुङाथाय जि सुनांगौ दंलाबायोमोन मा जाबावनांगौलाय दिनै सुनो मोनासैना नायलांबाय थादो नोंथांमोनहा जों मा बायो Paklastan ada nih paklastan.
Bade. Apa sih kita? Kamu itu kok di jalan macam mana? 800 গ্রাম 110 টাকা হবে সব বানজাবে এই কি বস্তু রে শিরা আয়ো মানে জিম ভাই শিরা জাপানের চিরা জাপানের শিরা নেই নুফুরবে না শিরা फैलाय आबा কি লাগিব जोङो बङाइगावनि फिथाइ दखानाव सफैदों बेयाव बोथोर गैयि फिथाइखौबो मोननाय जायो आरो सब मोनजोबो सब फिथाइखौनो मोनजोबो बेखौ लानो नामा मैथ्रुखौ गोदै गैयालै बेखौसो बायनो नामा पुरा मैथा मिठा गारान्टि ड्रागन किमान कुनसेरारि माया ड्रागन लावना मेला दंमोन बगा नाखि लाल নাই নাকি লাল লাল না পাবো দেখি মিষ্টি আছে পুরা কলটা 250 টাকা কেজি তাহলে 160 টাকা গোটা ছবি চিনাই বলে না লাগাম ফেলো শেষ দিনে গেছে আমার টেস্টে হ্যাঁ बोथोराव मोनि फिथाइफोरखौबो मोननाय जायो आरोना बेयाव लोगोफोर फाग्लास्तान लाबाय जेबो गैला होनना बुंदों नों दा बै आमलानिखौनो लादेरा बेखौ लानोबा बै जिरा मस्ला गोनांखौ ना बेयावबो दंखायो नामा बेयावबो लादो होनबालाय जाग्राया थै बे मोजां जानाय नङा सबाइ गोरान एवनायसो लादो ओंखौलाय लालाबायदो बे आमलाइनिखौनो ला आमलाइनिखौनो लानोसै जेबो गैला नै लोगोफोर मा जानांगौ बिदिनो मोननै लाबासो मोनसे फ्रिनो बायनाय बायदिसो जायोखि ए बुस्थु मोननै लाबासो मोनसे फ्रिनो मोननै गाहामानो लानो जिरा गुन्दै प्लास जिरा गुन्दै माने माबा जायोलै डाइजेस्ट खालामनायजों बेबो डाइजेस्ट जाखागोन माथो थाइजौ गोथांनि लादो अहाथो आमलायनिमोन अबावथो नुदोंमोन नालाय आमलायनि एख' बुस्थु ना जों बेखौ लांफैदों ओमफ्राय मा बुस्थुफोरानो गैला बे दालियाबा फ्रि मोनगोन ना मोनला फ्रि मोनो सोंहैलाय ए लानो रोङाबा मगाबो जानो हागौ माथोफोर मा लाबोनांगौ ओमफ्राय जेबो बुस्थुआनो गैला ओरैनो फैगारलायबाय सोंलाय इसिनाव दंना गैला होननानै आं बेखौसो लानोसैलै माबायदि सायाव होनानै जाग्रा बेयो बेखौ लानोसै आं सायाव होनानै जायोनो लानोसै आं
मानो गैलानो मा लाबोनांगौ जाखो सोरबाया सोङाबो मालफोरा जेबो गैला नामा होननानै सोङाबो मबाइलसो थुबाय थाबाय माबा सोङाबो मायाबो आं बाबायलै मा इयो मा बुस्थु सोरबा मा बुस्थु इयो हेल्थ टनिक मुलिसो खोमालै सोंनोबो हाया नामा नों होमबाबो गोदान लाबोनायफोरबो दंबो जानो हागौ ना जेबो गैला आसार उसार जेबो गैला फेस्टिसआव फैदों फेस्टिसनि सोमोन्दै आं एसे बुंगोन उनावहाय दा नायनोसै जों मा मा लायो बेयावहाय गसिगोन माबानो इनो खोनाबाय बिदिनो जामबाय बाय बाय टिम नोंथांमोनाथ' बयबो इटिम थुनो रोंजोबखायो आरो दानि जुगाव इटिम थुनो रोंखानांगौ